27निफ्रायनो थारिखनिफ्रायनो गोमानानै दङ। बहा दं मिथिया। थांनाय 27 तारिख जानुवारिनिफ्राय हरनि 11टा बा फुङावनो थांदोंमोन नामा मानसिया, बेनिफ्राय गोमानानै दं। मानसि गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय सिखारगाव गामि, लाइजाम सोग्रा बनरगाव, फिन नं 783347, अन्थाइबिल BCDCनि 47 बोसोर बैसोनि मुस्रि सरस नारायण ब्रह्म बिथाङा थांनाय 27 जानुवारि खालारनिफ्रायनो न'खराव जेबो खौरां गैयालासेनो बहाबा गोमानानै दं। दायो सरस नारायण ब्रह्मनि बिसिजों लोगोसे न'खराव गोबां जेंना जानानै दं। न'खर सामलायनाय, गथ' गथाय फोरोंनाय आरो गोबां न'खरनि हाबा हुखाफ्राव जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जानानै दं। गोबां बाय बाहागि आलासिफोरनि न'खराव सुलाद लाजोब्बायब्लाबो जेरावबो मोननाय जायाखै। बेनिखायनो राहा गोथे जानानै सरस नारायण ब्रह्मनि बिसिया खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि आंगो फिसायखौ न' फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों आरो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायहरदों। 9954993418 60000711 948 9957342173। 27निफ्रायनो थारिखनिफ्रायनो गोमानानै दङ। 27 जानुवारिनिफ्रायनो आंनि फिसाया गोमानानै दङ। दा बहा दं मिथिया। अननानै गैया दासिमबो सुइस अफसो मबाइलाबो। नामा सुरज नारायण ब्रह्म, आंनि फिसायनि नाम। गामि सिखारगाव। लाजोब्बायमोन, औ गासिबो बियानैफोरनावबो लाजोब्बायमोन। खुरमाफ्राबो बारा गैखाया बेहा। दा मा खावलायबावनो? दा अननानै सोरबा नागिरनानै होयोबा खिथाहरनो हागोन। नुसनबायोबा। जेबो बेबायदि खोन्थालाङाखै नामा बहा थांदों? ओहो, जेबो खिथायाखै। न'निफ्रायबो माबानाय जाखायाखै, गोमानाय जाखायाखै आरो बायह्रासो माबानाय जादों। दावराव दावसिबो जायाखै, जेबो प्रब्लेम गैया आरो। फैफिनजानो लुबैदों। गथ' गथाय खांनायाव माने एसे प्रब्लेम जादों। जोंबो न'खरनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 27 तारिख जानुवारिनिफ्राय हरनि 11टा बा फुङावनो थांदोंमोन नामा मानसिया, बेनिफ्राय गोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। जोङो दा न'खर सामलायनाय गावनि बिसिया जोंखौ रायजोआव खावलायनाय बायदियै जोङो फैजानो लुगैदों गामिया। मानो होनबा बिस्रा फरायनाय गथ' दङ। दा बेखौ सालायनायाव बिसियाबो एसे उसुबिदा जानानै थाबाय थादों। दा बेनिखौ आङो बुंग्रोनानै खावलायनाय जाबाय, जाहाथे फैनानै गावनि न'खर सामलायनायाव जाहाथे मोजां जायो। हौवा गैयाबा आजिखालि हिनजावफ्रा एसे सामलायनो दिगदार जायो। आं बेखायनो जोंनि रायजोआव आपिल खालामनाय बायदियैनो दा बिथांखौ फैजानो लुगैदों आरोखि। बेसेबांसो बैसोनि? बियो बैसोआ 45-47 जाहैबाय। ओमफ्राय बेनि मबाइलखौ जोंनो रायजोनोबो होनाय बायदि बुबाय थादोंमोन रायजोफ्राबो एसे बयबो। ओमफ्राय खाथि खाला गामिफ्रावबो एसे खबर लादोंमोन, बाय बागिनावबो जोंबो सोंफैदोंमोन, रायजोनि जानानैबो सोंफैदोंमोन गाव खावलायनाय हिसाबै। नाथाय मोननो थाङाखै आरोखि जों दासिमबो। ओंखायनो बेखिनियावनो नोंथांमोनखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनबाय बायो खोमा होननानै खावलायनाय थादों आरोखि। रायजो राजाफ्रा जुदि बे सुरज नारायण ब्रह्मनि दा जों फटकबो होनाय जाबाय, बाहाय नुसनबायोबा जाहाथे नैबे मोनसे थंआव खिथाहरो, जों मोननैसो एड्रेस होगोन, मबाइल नाम्बार, बाहाय खिथाहरो, बेखौ खावलायनाय थाबाय आरोखि रायजोनिसिम। जोंनि गामिया सिखारगाव, पस्ट अफिस बनरगाव, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिटिएडि आसाम। पिएसआ बनरगाव, पिएसआ क'क्राझार, दतमा। औ, बेनिफ्राय बिथांनि नामा, जायनाखि बेक्ति गोमादों, बेनि नामा सुरज नारायण ब्रह्म आरोखि।